थारैनो बिथां प्रबिन गयारिनि डाइरेक्सन होनाय बिथांनिनो लिरनाय जिनाहारि फिल्मखौ बेखेवनाय समाव बे गोथार हाबाफारियाव फैनो मोननानै गोजोननाय मोनदों आरो फिल्मखौ खमैबो 1 घन्टासो नायजाबाय जोबजासे नायजानाय जायासै नायनानै मोजाङानो मोनदों जानो हागौ रायजोफोरा अनसायगोन बिथांनि जिखिनि स्ट'रि लेभेल बे स्ट'रि लेभेला जानो हागौ समाजनि मोननैसो बर'आव जाफ्लेबाय थानाय फिसा फिसा जाथायफोरा बेवहाय बेरखांदों आं रायजोफोरखौ खावलायगोन बिथांनि बे जिनाहारि फिल्मखौ बा सावथुनखौ जेरावखि दिन्थिया मानो नायनानै बिथांखौ थुलुंगा होथों नोंथांनि लिरनाय गोसोआ बोराया सावथुना माबायदि अनसायनाय मोनो रायजो राजानि दिनैसिम बेखेवनायनिफ्राय जिखिनि दिन्थिनाय जाहैबाय बेवहाय रायजोफोरनि अननायखौ जोबोद मोजां मोनदों आरो रायजोफोरा बाख्नायदों रायजोफोरनि बाख्नायनाय रायजोफोरनि अनसायनायखौ मोजां मोननानै आं थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों आसा खालामो फैबाय थानाय समाव गोसोआ बोराया बे सावथुनखौ गासै रायजोफ्रानो अनसायगोन लोगोसेनो बिनि खहाबनाय बेयाव थानाय सिङाव थानाय गेना गोनो गोथो आरो समाजनि जिखिनि गेना गोथो बेफोरखौ नायोब्ला जानो हागौ मोनफा मोननै बिथिङाव समाजनि जिखिनि फोसाबनो लानाय बेफोराव रायजोफोरनि माबा मोनसे मदद मोनगोन होननानै आसा खालामनो हायो ससेसो डायलग होनो हागोन नामा नोंथां गोसोआ बोरायाव आं ओरैनो गोबां रल लानाय जायाखै मोननैसोल' सिन दङ आङो डायलगखौ होआलासिनो बेयाव थानाय सिंनि जिखिनि डायलग बेखौ नायनानै रायजोफ्रा गोजोननाय लाथो आं बेखौसो बुंगोन LS प्रडाक्शननि जा जिनाहारि सावथुन बेखौ नायना थारैनो आं जोबोद मोजां मोनदों मानोना बेवहाय जा माने सामाजिक जिथु समस्या जेंना जेंसि आरो बिनि अनगायैबो जे सुबुं माहारियाव जे दाबो गोबां फोसाबनो गोनां दङ जेरैबायदि बेवहाय सासे जिनाहारि खालामजानाय आइजोखौ अन्याय भाबै थाखोसे गाज्रि मानसिफोरा बिखौ फोजोबस्रांनो थाखाय नाजादोंमोन आरो बेबायदि खायसे गाज्रि साननाय आरो गाज्रि सिन्तानि मानसिफ्रा जे दाबो समाजाव जोबाखै आरो बेफोरखौ फोसाबनो थाखाय हारिखौ फोसाबनो थाखाय LS माने प्रडाक्शना जा जिनाहारि सावथुनखौ दिहुनदों बे थारैनो जोबोद मोजां जादों बियो समाजखौ फोसाबनायाव माने गोहोम खोख्लैगोन आरो गोख्रों बिहोमा होनो हागोन होननानै आं फोथायो आरो बेबादिनो बे माने जिनाहारि सावथुना अरायबो बड' फिल्म इन्डास्ट्रियाव जोंसार जानानै थागोन होनना भाबियो आरो बियो थारैनो जोंनि समाजाव सोलिबाय थानाय जा गाज्रि साननाय आरो मानसिफोरनि जिथु माने बा खोमसि फोथायनाय बेफोरखौ गैया खालामनायाव एसेब्लाबो बिहोमा होगोन होननानै आं मिजिंथियो मुं आरो फिल्मनि आखुथाय बे बेरखांदोंना बेरखाङाखै आंनि बादिब्लाथ' बेरखांदों मुङा जेरै बेबायदि बेरखांदों मानोना जिहेतु बेबायदि बिसेसबा बे बर' समाजाव जिनाहारि खालामजानाय मानसिखौ गाज्रि नोजोरजों नायनाया दाबो जोबनो थाङाखै गतिके बियो थारैनो मोजां जादों जिनाहारि खालामजाग्राखौ मुगैनाङा जाय खालामो बिखौसो मुगैनांगौ बे जा मेसेज जा रादाब होनो नागिरदों समाजनो बियो थारैनो बाख्नायथावना आरो साबना हामना जादों नोंथांनि चेनेलसिम दिनै बेयाव सावथुन नायनो लिंजानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों खाबुखौ मोननायनि थाखाय सावथुनखौथ' जों दा फुरा नायजोबनो मोनाखै खिन्थु एसे नायनायावनो बुजिनो मोनदों सावथुना जोबोद मोजां जागोन आसा खालामो रायजो राजा नोंथांमोना बयबो बे जिनाहारि सावथुनखौ अनसायगोन होननानै गोजोन्थों।